बयबो रादाबगिरि नोंथांमोननिसिम दिनै आं बेहाय मोनसे फिसा खौरां लानायनि मोनसे गुबै जाहोनानो जाबाय, दा सान्दि बनसु आरो आंनि सायाव माखासे दान्थे बिदान्थे जानायखौ आङो मिडियायाव नुबाय थादों। खिन्थु बे दान्थे बिदान्थे जानाय आरो घटना जानायफोरनि सायाव आं जेबो खेंफोरथि होनो लुबैयाखैमोन, मानोना बे जोंनि न' सिंनिनो मोनसे जाफुनाय मोनसे घटना। बिनि थाखायनो आङो सिरि थादोंमोन, जाहाथे बे प्रब्लेमखौ जोङो गावनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेराव सुफुंलायनो हायो होननानै। आं माने बनसुनि सोद्रोमा नङाबाबो बनसुजों लोब्बा थानाय सासे बनसुनि दिथागिरि बायदि एबा बनसुनि बायजोआव थानाय, बेन्दोंनि बायजोआव थानाय सासे आंखौ एडभाइजार होननानै बुंनायलाय, एडभाइजाराव बनसुआव खालि आंल' नङा, बनसुआव बर'नि गोबां इन्टेलेक्सुयेल, गोबां जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी, जायला कुमार ब्रह्म, मन' कुमार ब्रह्म, आगुनि एक्स इएम, जेरै दावराव देख्रेब सार, जेरै अमर सिं सार आरो गोबां हिरासराय नार्जिनारि बिथांमोनबायदि बर'नि सानसुमै बिथांमोना बनसुनि जे दाफुंनाय, बनसुखौ जोनोम होनायाव बिथांमोननि गोहोम दङ आरो बिथांमोनानो बे बनसुनि एडभाइजारमोन। खिन्थु गेजेर समाव बनजित मन्जिलनि आगुनि आफादगिरि बिथांनि एलेहुवा खामानिनि थाखाय बिथांमोना बे आफादनिफ्राय गोजानाव थादोंमोन। दा बे आफादनिफ्राय गोजानाव थानायाव बनसुनि जे थामोनथा, बनसुनि जे बनसुखौ मा थांखियाव लांनांगौ, बिनि डिरेक्सनलेस जादों। दा बे जिनिसखौनो सानफावनानै सानफिननानै, जिहेथु मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आन्सलिकनि मेम्बार्स एबा दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो कमप्लेन हरबाय थानायलाय, आं सानसेखालि मिटिंखौ मा मा प्रब्लेम जामारदों होननानै सोंनानै लानाय जादों। दा सोंनानै लानायाव बिथांमोनखौनो आं हाउसआव डिसिसन लाहोदों गाव बिथांमोना। दा बे डिसिसनाव श्री बनजित मन्जिल बसुमतारिया आंखौनो टारगेट खालामनानै बुंबाय थादों जे माने बनसुखौ मोननै सोखावबाय होननानै। खिन्थु बनसुआ माब्लाबाबो मोननै जायाखै, बनसुआ मोनसेयैनो दङ। खिन्थु आफादगिरि बिथाङा गावनि लाबालाब, गावनि सेल्फिस इन्टारेस्टनि थाखाय आफादखौ दैदेनबाय थानायलाय, आफादानो गोबाव सावरायलायनायनि गेजेराव, गोबाव दिन सावरायलायबाय थानायनि गेजेराव, इन्टेलेक्सुयेलफोरनि एडभाइस लानानै बिथांखौ हाउसासो डिसमिस खालामदों, बिथांखौ एक्सपेल खालामदों। बाहाय आंनि जेबो रल गैया। दा दिनै आं बुंनायनि मोनसे जाहोनानो जाबाय, आं सिरि थादोंमोन। दिनै फुंनि 10:35 मिनिट्सयाव आंखौ बिसोरो एटाक खालामदों। बनजित मन्जिरा गुन्दा बाहायनानै आंखौ एटाक खालामदों। दा बिनि थाखाय आं बुंनांगौ बायध' जाबाय आरो आं बेखौनो फोरमायदों जे रायजो राजाया आंनि सायाव जेबो दुखु मोननाय जाहाथे जाया, मानो होनबा गावनिनो मानसिखौबाबो आं दिनै गावनि सेफटिनि थाखाय आं एफआइआर होनांबाय। बिथांखौ आं बिखौ आयेना नायबिजिरदों होननानै आङो आंनि सेफटिनि थाखाय आङो एफआइआर होनांदों। लोगोसे बिथाङा आंखौ एलिगेसन होदों जे आङो सिन्डिकेटआव इनभल्भमेन्ट दं, दावरिनि सिन्डिकेट। आं दावरिनि सिन्डिकेट जेबोखौनो बुजिया। दा बैहाय हाग्रामा महिलारि सारनिबो नाम लानाय नुनाय मोन्दों आं। दा बेबो जोबोद दुखुनांथाव, मानो होनबा सिन्डिकेट होननाय बुस्थुआ बे जोंनि जायगानि बुस्थु नङा। बिसोरो दिल्ली, मुम्बाइ, बिसोर गोजौ लेभेलनिसो खामानि। दा बेफोराव जों बायदि फिसा मानसिया जेबो आखाइ थाया। दा आं बिराद लाजिनायसो मोन्दों। बेखायनो आङो मा आंनि स्टेटासावनो बे निउसखौ आङो साननै आं दामदों, जाहाथे आं बुजिथों होननानै। मानो होनबा इनभल्भआनो गैयाबा आंखौ होनानै मा लाब? आं ओंखायनो आंनि स्टेटासाव आं। बे माने दा साननानै मोनबाय बेखौ होग्रा पइन्टआबो खिन्थु बनजित मनजिल बसुमतारी बिथाङानो इनस्टिगेट होनानै एनडि 24 बे निउसाव बाजायदों। रिपर्टआ फैबाय। दा बेसेबां गोबाव नांबाय आंनोबो बेखौ मिथिनो थाखाय। दा बेबायदि एथ' गाज्रि माने सासे मानसिनि इमेजखौ, गावहा एक्सपेल जादों, बेहाय आंहा मा लोब्बा दं? आंखौ बेबायदि टारगेट खालामनानै बेबायदि एथ' गाज्रि गेम गेलेनो नाङामोन। बे दुखुनि खोथा। बयबो मिथिगौ बनजित बनजित बसुमतारीखौ सोर नायोमोन, बिनि दैनिन्दो सोलिनाया सोर नायोमोन, बयबो मिथिगौ। बिथाङा मा मा जाउनाव आफादनिफ्राय होखारजाखो। दा आं नोंथांमोनखौसो खावलायनो लुबैदों, रिपर्टार नोंथांमोना जाहाथे बिथांनि मोनफ्रोमबो एलिगेसनखौ मोजाङै नायबिजिर। आरो मोनसे मोनसे ओंखारबावगोन आरो ओंखारबावगोन। ओंखायनो बेखौ बनजित मनजिल बिथाङा सिरियै थानानै जाथिनि थाखाय, बनसुआवलाय मा, बनसुनि गुबुन जेरै एग्रिकालसार, जाथिनि थाखाय बहुदथा खामानि मावनांगौ थायो। बेफोर खामानियाव जाहाथे मोजाङै इनभल्भ जानानै गावनि लिडारशिपखौ लाथों, मोजां साननाय लाबोथों, आं बेखौनो हास्थायो। जिहेथु नोंथांनि लिडारशिपखौ बयबो मोजां मोनाखिसै होनबायबा, नोंथाङा मानो एथ' थाबाय थानो लुबैखो? बे बनसुआथ' नोंथांनि बिमा बिफानि सम्पति नङा, बेथ' रायजो राजानिसो सम्पति, बर' रायजोनिसो सम्पति। नों साननांगौमोन, बे बनसु आफादाव गोबां सेंग्रा सिख्ला दङ, बिथांमोननि भबिसतखौ मानो अन्धखार खालामनो नागिरदों नों? मोजां लिड खालामियावनो बुहुत मानसिया गोदाव सोराव जादों, डिरेक्सनलेस जादों। दा बिनि थाखायनो बिथांमोना सानफिनदों। कमप्लेना बेल', जों बिथांनि लिडारशिप थाया। बेबायदि होनजालायनाय लिडार मानो जाखो? आं बिराद दुखु मोननाय फोरमायदों। खिन्थु सिगां समाव नोंनि दैदेननाया मोजां जादोंमोन। गेजेर समनिफ्राय बयबो बुंदों नोंनि दैदेननाया जेबो जायाखै। जेब्लानिफ्राय नोंथाङा हिरासरि नार्जिनारि, सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि, मनु कुमार ब्रह्म, अमर सिं सार, दावराव देख्रेब सार आरो जोंनि हरेस्वर बिथांमोनखौ गोजानाव जानगाराव दोननानै जेब्लानिफ्राय नों हारसिं सोलिदों, दा आं बुङो, नोंथांनि आन्दोआव सोर दं? नोंथांजोंथ' बनसुनि रावबो गैया। बनसुनि नोंजों सानैल' दं, सानैल' मानसि दं नोंजों। माखौ लानानै आंखौ एटाक खालामदों? आं दिनै बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो नागिरदों। आं बायद'आवसो बनजित मनजिल बसुमतारीखौ आं दिनै माने बखिनो बायद' जाबाय। आं बिदि गोसो गैयामोन, थेवबो आङो बुंनांगौ बायद' जाबाय। आं मालाबाबो फ्रन्टआव फैयाखैमोन। दे, बे आफादा बयनिबो थाखाय बर' रायजोनि सिमां, देरसिन सिमां बड'लेण्डखौ लाबोनाय, बड'लेण्डनि थाखाय, बड'लेण्ड दाबिनायनि थाखाय खामानि मावनाय, बड'लेण्डखौ मोगथाङाव जाफुंहोनाय बेसो। दा बेहाय नों आं पार्सनेल ग्रास लालायनानै आफादा मालाबाबो बाया आरो बेजों मा होनो माने सलुसन फैया। दा आं रिकुवेस्ट खालामो, रनजित मनजिल फंबाय, नोंथाङा आरामसे गुबुन खामानिखौ मावदो। नों देख, नोंथाङा फाउन्डार प्रेसिडेन्ट जानो हागौ, खिन्थु नोंथांनि हारसिंनिख्रुइ आफादनि हाउसा देरसिन। आफादगिरि जामालाय मा जानो, सेक्रेटारि जामालाय मा जानो, आफादनि हाउसासो देरसिन। आफादाव दाख्लैनि मिटिङाव आं नुगासिनो दं, 97 मानसिया बाहाय नुजाफैनानै नोंथांनि एगेन्स्टआव खोथा बुंदों, नोंथांखौ बोख्लायनो थाखाय खोथा बुंदों, हाउसा डिसिसन लादों। दा नोंथाङा सानैल' लानानै बेबायदि लायोबा, सोरखौबा हारसिङै एक्सपेल खालामोबा, बे खामानिया मोजां जायाखै, गोरोंनि खामानि जायाखै, गियानि मानसिनि खामानि जायाखै। आरो माने फिजिकेल एथ' माने मेन पावार माबा देखायनानै बुलायनो नागिरनाय, बे दानि जुगाव जेबो खामानि गैया। नोंजों सोरबा थानो हागौ, नों बिहाइन्ड the game. ओंखायनो नोंथाङा बिराद जुजिदों। बे जेबो खामानि गैया। दानि एजेन्सिनि इण्डियानि गभर्नमेन्टनि जा एजेन्सि बहुद स्ट्रं। बाहाय नोंथाङा बेबायदि दुगा बेकग्राउन्ड माबा माबिखौ लानानै दुगा दाजा, आरामसे सोलि। हा बे डेम'क्रेटिक कान्ट्रि, बयहाबो राइट्स दं, बयबो बुंनो मोनगोन। आरो बर' जाथिनि बे सिमां, देरसिन सिमां बड'लेण्ड लाबोनाय, बेखौ जाहाथे नोंथाङा गुबुंले दा खालाम। आं बेखिनिखौ बुंनानै आं नोंथांखौ रिकुवेस्ट खालामबाय, नोंथाङाबो आरामसे गावनि खामानि माव। आरो आं बुंदों, फाउन्डार होननाय जिनिसा इजि। स्टिभ जब, जाय आपेलनि जे गोदोनि जाय फाउन्डारमोन, बिथाङाबो सानसे समाव आपेल बायदि कम्पानिनिफ्राय गावनो होखारजादों। गावनो फाउन्डारमोन स्टिभ जब। बेबायदि मानसियानो जुदि होखारजायोबा, दा नोंथाङा मालाय बिनि फाउन्डार होननानै बेनो आंनि सम्पति, बिमा बिफानि सम्पति बायदि खालामनाया थिग जायाखै। दिनै आंखौ होखारदों, येस, आं गोजानाव थादों, आं बे डिसिसनाव गैया, आं गोजानाव थादों। खिन्थु सेंग्रा सिख्ला बिनि सोद्रोमाफ्रा आंनाव फन हरो, येस, आंखौ मोजां मोननायखाय आंजों एडभाइस लाफैयो। खिन्थु आं बिनि अफिसियेल एडभाइजार नङा, आं डाइरेक्ट बुंदों। दा आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि गोसो गैयाबाबो आं क्लेरिफिकेसन दिनै होबाय। आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' रायजो राजा नोंथांमोना। Thank you, गोजोन्थों। बिथांमोना एराउन्ड 10, 10 जन दं, खिन्थु नन बनसुनि मानसि जोबमोन। बिथाङा बेहाय सानै दं, बनसुनि मानसिफ्रा सानैल' दं जाय एक्सपेल जादों। सेक्रेटारिबो साथाम जागोन आरो सेक्रेटारिखौ लाफानानै। मा समाव आरो बबे जायगायाव? बिथांमोना थारमाने दा इलेकसन माबानि नामाव, दिल्ली प्रग्रामनि नामाव बहुद कालेकसन खालामगासिनो दंथ'। दा बेहाय बिसोर प्रकाश बसुमतारी सारनाव थांदोंमोन, इएमनाव। होमबा आंबो थांनायाव बेहाय थांदों। आरो बाहाय एथ' लासिं सिं खालामदों आंखौ जे बेखौ हम होनलायबावदों आंखौ, बेखौ हम, बेखौ हम। आरे, आंखौ दिनैसिम रावबो बिदि होननानै पावारानो गैया। बेखौ हमलाय, आं मा दाय मावदों हो? आंनि गारियाव एटाक खालामदों बे आरोखि। दा आं सोर? बुंनो थाङोबाथ' आं नोंथांखौ बुहुद एलिगेसन होनो हायो। नों बबेनिफ्राय एथ' पावार मोनखो बेखौ हम, हा बेखौ हमलै होनलायनाय? आं जाहाथे नांलाय खमलाया बाराया, मालायनि न', इएमनि न' जाहाथे होननानै आंनो आं बुजिनानै आं ओंखारबोदों। बेबायदि होननायाथ' थिग जायाखै। बेखौ हम, बेखौ हम, बाब बे बाब, नोङो बबेनिफ्राय एथ' पावार मोनदों? नोंजों सोर दं बेकग्राउन्डआव? आंनो बेखौ नांगौ। आंनि रिपर्ट आंनाव दंजोबो, बनजिरा मा मावगासिनो दं। खिन्थु आं बुङाखै। 2 मास उनाव रिपर्टआ फैगोन। आं मिथिगौ बबे लामाजों थांगासिनो दं, खिन्थु आं खेंफोरथि होआखै। रिपर्टआ फैजोबनानै दं, मिथिगोन बबे लामाजों थांगासिनो दं, रायजो राजा नुनो मोनगोन आरो। बिसोरनि एगेन्स्ट पुलिस थानायाव एफआईआर? येस, एफआइआरआ 3 सानसो सिगाङाव होदोंमोन, खिन्थु आङो गावनिनो मानसि होननानै आङो माबाफिनदों, माने बोखांना लाफिनदोंमोन। आङो एक्सन दाला होननानै बुंहरदों। थारमाने थ्रेटेनिं टाइप बहुदथा मेसेज फैबाय थादोंथ', आं होनानै दोनदोंमोन। आरो एराउन्ड 6 थारिखआव होदोंमोन आं। खिन्थु आङो गावनिनो मानसि, मा खालामनो दे, बेफोरबायदिया जाखायो स्टार्टिंआवथ', माने बिदिनो जागोन होननानै आं हजम खालामना थादों, बुङाखै। खिन्थु दिनै आङो हैफिननाय जाबाय। आरो हैफिनबाय, एक्टिभ खालामफिननाय जाबाय, रेजिस्टार जादोंबाबो। दा पुलिसा माने गावसोर नायबिजिरसिगोन। आरो आं बुंदों, बिहाइन्ड दा गेम सोर दं, बनजितजों सोर बेनो पावार होदों एथ' आं माबानो आंखौल' मानो बांसिन टारगेट खालामदों? आंनि इमेजखौ मानो एथ' माबा खालामनो नागिरदों बेलाय? आरो सिन्डिकेटसिम इनस्टिगेसन हैनो हालायनाय मा दं बेहालाय? आंजोंलाय मा ग्राज दं हो? ओंखायनो आं स्टेटासावनो साननै दामना लादों आंनि बे जे माखौ। दा मिडियासो उल्था आंनो फन हरदों, हाब, नोंथाङा बुहुद दमदार मानसि। यास, दायानो गैयाबा आं दामनो हायो, स्टेटासाव होनानै लाबाय होननानै बुंहरदों आंखौ दहाय बे आरोखि। फंबाय बनजित, नोंथाङा जाथिनि थाखाय सानदोंब्ला दिनैनि सिनारिखौनो नाय, रायजो राजायाबो खोनाथों, आं बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा। आफादगिरिनिफ्राय थांनाय लोगो लोगो मानो बाक्सा बायदियाव जेराव थैनानै दंमोन, बाक्सा बायदियाव दिनै मानो 40 जननि मिटिं जाखो? सेंग्रा सिख्ला मानो जयनिं जाखो? मानो थाखाय? आरो सिगांनि बेखौ नागारनानै थांनाय लिडारफ्रा मानो फैफिनखो? जेरै हेमचन्द्र ब्रह्म बिथांमोना मानो फैखो? आवगोलनि रुंगुलमोना मानो फैखो? दिनै जमदुवाराव मर देन 50 जन दिनै बिसोर मिटिं लादों, बेखौ खबर दं नोंथाङा? मानो थांखो? नों लाजि, नों लिडारशिप थांनायनि उनाव मानो बिसोर फैफिनजोबखो? चिरां बायदियाव मानो गोदान दाफिननानै गोदानै मानो मेम्बारशिपा मानो ड्राइभ जाखो? दिनै आंनि केलकुलेसनाव मथा मथि बनसुआव 2000मोन, मेइन एक्टिभ रला गोमानानै थांजोबनानै अनलि 17 जन ना बेसेबांल' थादोंमोन, अनलि 17। बिराद दुखुनांथाव। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे नों बे बोखारनाय लोगो लोगो मानो फैफिनजोबखो? तामुलपुराव मानो डिस्ट्रिक्ट फरमेसननि गोदान मानो कल फैखो? 15 थारिख ना 17 थारिखआव तामुलपुराव गोदान बडि दागोन, मोजां मेम्बारशिप फैजोबगोन। दिनै गहपुराव मेम्बारशिप दानाय गहपुराव दागोन, मानो फैखो? दा अदालगुरियावबो गोदान मेम्बारशिप फैफिनगासिनो दं, मोजां। आवगोलनियाबो जायफ्रा नागारना थांदों बिसोरबो फैफिनदों, प्लास गोदान गोदान लिडारशिपा मानो जइन जाखो? दिनै बेखौनो आं दुखु मोनदों। नोंथाङा मानो बुजियाखिसै? इसिबां बुंदोंमोन आं, फनाथ' नोंना सुइस अफ, होमबा सुइस अफ थाबाय थादोंबा सोर सालायगोन? बिनि थाखायसो नोंखौ सोरबा सासेखौ इनसार्ज दोनदों ना। आरो रायजो राजाखौ मानो हाद्रि सारफावबाय थादों? रायजो राजायाथ' दिनै नङा गाबोन मिथिजोबगोन। बेखिनिखौनो आं बुंबावबाय।